हाजारनि मोनथाय नागिरनाय दिनैसिम 65 मायथाइयाव जि बिटिसि भट जादोंमोन बेहायबो जोंनि कार्बि आंलं बर'फोरनि रायजो जानायनि जि मोनथाय बे दंखायोमोन नाथायबा दुखु गोनां बे जाफुंसारासै आरो दाबो दाखालि बावैसो 2020 मायथाइनि 27 जानुवारियाव जि गोरोबथा जाबाय गोजोन गोरोबथा जाबाय बेहायबो जोंनि कार्बि आंलंनि माखासे रायजो जानाय बर'फोरनि जि दाबि दावा बेबो हाबफानानै दङ नाथाय दासिमबो दुखु गोनां बेबो जाफुंसारनानै फैयाखै दा ओंखायनो थाबैनो जाहाथे जोंनि बेफोर जोंनि दाबि दावाफोरखौ खालामनानै दफाफोरा जाहाथे जाफुंसारो जों बेखौनो मिजिंथिनानै भारत सरकार आरो आसाम सरकारनि जों बयबो बर' जोंनाव बर'नि थै दङ जों जोंनि हायाव थांनानै दङ लांगिं हालामनि लोगोसे कार्बि आंलं खना खनानिफ्राय नुजाफैनो हानाय गासै हारिखौ मोजां मोनग्रा हारि अनफावरि हारि सिबिसुला रायजो राजा गेदेमा नोंथां दानि एसे आगोलसो गोबां बाथ्राखौनो जाय हारि दैमा दैसायाव बर' जोहोलावजोफोरनि दै बोहैबाय थायो जों गावनि हायावनो उदांस्रि नङा जों गावजों गाव दाबो खौसे नङा सुथुरखौ सिनायदो आंगोखौ गनायदो गावनि बर'नि थैखौ सिनायदो बर'नि हारिनि मोजां मावगोन हारिनि बोर मोनगोन हारिनि गाज्रि मावगोन हारिनि सावनांगोन हारिनि बोरजों नों जाफुंसार जा हारिनि सावजों नों आसाखान्दा दाजा हारिनि बोरजों नों जाफुंसार